बे भिडिअजों नायलांदो लोगोफोर बेवहायनो आङो नोंसिनो बे सिआइटिनि डाइनिं हल लोगोफोर नायलांदो नुबायना बे जाहैबाय डाइनिं हल बेवहाय ओंखाम संनाय जायो सिआइटिनि सात्रफोरनो ओंखाम संनानै बेवहाय तैयारि खालामो लोगोफोर नायदो मा बानायदों आदा बिथाङा दा पापर बानायगासिनो बे जाहैबाय सानजौफुनि जानायनि थाखाय आरो नोंसोरबो देनां सिआइटिआव हाबफैब्ला बेवहायनो बेनि संनायखौनो जानांगोन लोगोफोर सोरबाफोर जुदि सिआइटिआव बायसान्स फरायनो लुबैनाय थायोना बिसोर बेयाव फरायफैयोब्ला बेनि संनायफोरखौ जानांगोन बे सिआइटिआव थानाय मोननै बयस हस्टेलनि डाइनिं हल मैगंफोरखौ नायदो नै लोगोफोर एकदम फ्रेस लाबोगोदानसो बे थाइबें आरो नैबे जाहैबाय अलकपि आदा दासो लाबोदोंना मालफोरखौ फ्रेस बे जाहैबाय गोजां बोथोरनि मैगं मेसेंनि मैगंजों ओंखाम गोरलैजों जानो जोबोद गोथाव जायो लोगोफोर आरो नैबे फंबाया जाहैबाय सिआइटि डाइनिं हलनि बिगोमा बियो दा बे मेसखौ सालायगासिनो आरो नैबे दासो गोदान ओंखाम संनानै दासो बेखौ बरननानै दोननाय जादों लोगोफोर आरो नै बे आलु बस्था बे आलुखौ नुबाय नोंसोर लोगोफोर नायदो नै आलु बस्थाया एकदम मोजां गेसाव गोफोन गैया मोजांखौसो बासिनानै लाबोयो आरो नैबेथिं दङ नैबे जाहैबाय आलु बेबो आलु आरो नैबे फान्थाव फ्रेस एकदम थाजा दासो बाजारनिफ्राय लाबोगोदान आरो नैबे लावखौ नुबाय लोगोफोर बे जाहैबाय लाव आरो नैबे बानलु आरो बैथिं संगासिनो दं आदामोना बे जाहैबाय संनाय साइड जोबोर खस्थ' खालामनानै जाहोनांगौ जायो सात्रफ्राबो बुरजा नालाय दिनै दिन संनानै जाहोयो नायदो नै बानलु संगासिनो आदाया बानलुखौ एवदों आरो बानलु आरो पियास आरो फारसेथिं नै बे जाहैबाय दालि जहल जोबोर गोथाव लोगोफोर नोंसोर जाथों नायोब्ला बे हस्टेलनि डाइनिं हलनि ओंखामखौ जायोब्ला जोबोर मोजां मोनगोन आरो नैबेथिं दङ बेवहाय सुग्रा मैगं थाइगं सुनाय जायो लोगोफोर नायदो आरो बै आदाया माबा हागासिनो पियास आरो नैबे फंबायखौ सिगांनिफ्रायनो बे डाइनिं कुकआव खामानि मावगासिनो बिसोरनो संनानै जाहोयो लोगोफोर आरो नैबे मोनसेया जाहैबाय बुट बेवहाय बुट सोमनानै दोननाय जादों आरो नैबे अलकपि आरो बैबो अलकपि आरो नैबे जाहैबाय मुला आरो नैबेथिं मैगं हागासिनो बाजै आबैमोना मादैमोना बिराद गोबाव जाबाय बिसोरो बेबादि बेवहाय खामानि मावनाया किमान पाय कुरि किमान पाय र 5000 पाय 5000 कयजन 5000 पाय 4 जन बिसोर साब्रैया गासिबो बे मैगं हानायनि थाखाय मासाव 5000 मोनो लोगोफोर दा आलु हागासिनो बेबादि हाग्राबो नांगौ नालाय बेवहाय मानसि बुरजानि संनाय बेयाव मावग्राफ्रा गासिबो खामानिखौ मावजोबनो हाया थोरसि लथा सुनाय बिसोर सुयो समाय बिसोरबो थोरसि लथा सुयो नाथाय बिसोर संग्रा मानसिफ्रानो थोरसि लथाफोरखौ सुनांगौ जायो बिसोरनो सुनानै सङो लोगोफोर नायदो नै ओंखामखौ नाय जोबोर बुरजा गोबां मानसिफोरनि जानांगौनि थाखाय बे ओंखामाबो बुरजा जायो लोगोफोर बेखौ फुंनि समावनो रेडि खालामनानै दोनो बे आदामोना फुङाव पुरि आरो दावदै आरो आपेल जाहोनाय जादों दिनै नुबायना लोगोफोर नायदो नै दा संगासिनो रेडि खालामगासिनो बेलासिनि जानाय आदा नोंना संनायनि बाहागा माखौ सङो ओंखाम सङो ना ओंख्रि सङो लाब्रा आरो नोंहालाय आदा नोंहा पापरनि पापर सासे आदाया जाहैबाय ओंखाम सङो बिदिनो भाग खालामनानै सङो नुबायना लोगोफोर सारायफ्रा बेसेबां गिदिर आरो नै गेसआ नुदों आरो रेडि संगासिनो दङ बेलासिनि दा सात्रफ्रा स्कुलाव थांजोबदों कलेजाव स्कुलथ' नङा कलेजाव थांगासिनो आरो परिखायाबो सोलिगासिनो परिखा जोबनायनि उनाव
जाय जाया फरिखा जादों बिसोरो फरिखा जोबनायनि उनाव बेवहाय ओंखाम जागोन 12टायाव नैबे हालदै बस्था नुबायना लोगोफोर हालदैया बस्थाजों हिसाब नङाबा जाखाया बस्थासे बायनानै दोनखायाबा आरो नैबे थाव गोथां ओंख्रियाव सेरनो थाखाय थाव गोथाङाबो थिंखिथिं लाबोनाय जायो दैलिक सानसेयाव थाव गोथाङा थिंसेनि बारा नांगौ लोगोफोर आरो आलुआलाय आलु बस्थाया आलुआ बस्थासेयानो थाङो आरो माइरङा सानसेयाव बेसेबां नांगौ जायो खय बस्था थाङो बस्था मोनसे थाङो लोगोफोर आरो नैबेयाव मा दङ बेयो जाहैबाय पापर एवनानै दोननाय आरो बेहाय मा दङ बेयाव जेबो गैया आरो नै बेवहाय संख्रि लोगोफोर नुबायना नोंसोरो आङो नोंसिनो बे सिआइटिआव थानाय डाइनिं हलनि सिङाव फैनानै बेवहाय भिडिअ खालामदों लोगोफोर आरो बे आङो बर' रावजोंनो बुंदों आंहा हिन्दीबो बुंनांगौ जायो मानो होनब्ला आंना साबसक्राइबारफ्रा हिन्दीफोरबो दं नालाय जोंनि भाषाखौ बुजिनो नागिरा बेखायनो हिन्दीफोरबो बुंनांगौ जायो लोगोफोर हिन्दी एसामिस गलाय मोन्देर रावखौ आङो इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंलांबाय थागोन आरो बर'बो बुंगोन नोंसोर नायनो बानो नाङा लोगोफोर आंबो देखायलांबाय थागोन सिआइटिआव थानाय डाइनिं हल बेवहाय देनां सोरबाफोर बे सिआइटिआव फरायनो लुबैयोब्ला बेहायनो बिनि ओंखामखौनो जानांगौ बिसोरबो जायफोर सिआइटिआव उनफ्राव हाबफैगोन आङो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो देखायबाय आरो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै बिसोर साबस्क्राइब खालामना ला आरो नायलांबाय था लोगोफोर अननानै गोजोन्थों।